स्टुडियो आं सन्दना इस्लारि बाक्सानि मायंपारा गामियाव खुंगा 29 बाथौ गोथार नैथि मंगलबार फोरबो फालिथाय हाबाफारि बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय माहारियारि मानास हाग्रामानि साखाथि मायंपारा गामियाव खुंगा 29 बाथौ फोरबो फालिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बायदि देग्लायबो मागो दाननि गोथार नैथि मंगलबारखालि बाथौ फोरबोखौ खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बाथौ फोरबो फालिनायजों लोगोसेनो माखासे गेलेमु हाबाफारिबो लाफानाय जादों। बे हाबाफारिखौ मागो दाननि 10 अक्ट' समबारखालि मावफुंनाय जागोन आरो गोथार नैथि मंगलबारखालि बाथौ थानसालियाव फुजा खालामनाय जागोन। लोगोसे फोरबोआव आरज गाबनाय आयदाबो थागोन। बे फोरबो फालिनायाव सरकारा थिखानानै होनाय नेमखान्थिखौ मानिनानै बाथौ फोरबोखौ मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। मायंपारा गामिनि समाज दैदेनगिरि एबा गामि आफादनि आफादगिरि नरेन गयारी, लेङाइ आफादगिरि फनेन्द्र बसुमतारी, नेहाथारि लबेन बसुमतारी, लेङाइ नेहाथारि बिश्वलाल बर' आरो बाहुबारि भिसिडिसिनि चेयारमेन इउपिपिएल दोलोनि जगेश दैमारी बिथांमोनहाबो बे समाजनि खामानि मावनायाव हेफाजाब होफैदों। दानिया फैदो मायंपारा समाजनि लेङाइ आफादगिरि फनेन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै मोनथिनानै लानि। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। दिनै जानुवारि दाननि 21 अक्ट' जोंहा मागो दानाव बाथौ फोरबो सिबिनाय मोनसे नेमखान्थि दं। दा जोंहा जोंनि बे गामियाव जिथु बाथौ फोरबो, बे बाथौ फोरबोआ 29थि जानानै फैबाय। दा बेयाव नै जोंनि बे रायजो राजाफ्रा साखाफारा जानानै गावबागाव खामानिखौ मावगासिनो दं। दा जोंनि बेयाव अलरेडि नुजाथिनाय हिसाबै जोंहा गामिनि नेहाथारि दं, लोगोसे आं गामिनि भाइस प्रेसिडेन्ट आरो आं बेजों लोगोसेनो जोंहा बे मागो दाननिनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम गाहाम हामलायनायबो जासिहरनाय थाबाय। दा जियानो जाथों जोंनि बे गामियाव बोसोरफ्रामबो जों बेबायदिनो गोसो गोथारै बयबो खौसे ज' जानानै जोङो जोंनि बे बाथौसालियाव खामानि दामानि मावनानै साब सिखोन खालामनानै गोसो गोथारै जों नैथि मंगलबारखौ बाथौ फोरबो हिसाबै जों सिबिनाय जायो। दा बेहाय जोंहा एबारनि जिथुनाखि बाथौ फोरबो सिबिनाय, बे सिबिनायाव मोनसे बुहुमनाङैनो जिहेतु कर'ना भाइरासआ साग्लोबनानै दं, बेखौ लानानै जों जेरैबायदि खुंनो सानदोंमोन बेबायदि खुंनो हानाय नंलिया। जोङो ओरैनो गामिनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानायजों लोगोसे जों बोराइ बेन्थ' सेंग्रा सिख्ला गासैबो खेला धुला गेलेनायनि गेजेरजों गेलेमुनि आयदाजों जों फोजोबनो सानदों। लोगोसे आरो जोंहा आर'ज आयदा थागोन। आर'ज आयदा मोनाबिलि जोङो मथा मथि 7 रिंगासिम आर'ज थागोन आरो लोगोसे जों बै गेलेमु आयदानि जिथुनाखि प्राइज बान्था राननाय जागोन, बेखौ जोङो राननायनि गेजेर गेजेर ओरैनो जायफ्रा एसे एनै मोसानो रोंगौ बिथांमोनखौ एसे एनै मोसाहोगोन, मोसाखावरिफोरखौ। बेनि लोगोसेनो जोङो मोनाबिलि जों 10 रिंगासिमहालागै जों लाखिनानै जोङो सरकारनि नेमखान्थि बायदियै जोङो जोंनि बे आयदाखौ एबा बाथौ फोरबोखौ जों फोजोबनाय जागोन होननानै जोङो थांखि लानाय जादों। जोंनि हाबाफारियाथ' आं बुंखाबायानो, जोंनि हाबाफारिया सानबेसेनि खोथा गैला। जों गेलेमु आयदाखौ जिहेथु सिगांनो गेलेग्रोना लानांगोन नालाय, बेखौ जों समबारै लानाय जादों। लोगोसे जोङो जोंनि बाथौ फोरबोखौ मंगलबार, नैथि मंगलबार, गोथार मंगलबार जों जिहेतु सिबिनाय जायो, बेखौ लानाय जादों। बेखायनो जों साननैनि हाबाफारि होननानै बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जाया, बेखायनो जों साननैनि हाबाफारिखौनो बुंनाय जागोन आरो। बेखौनो जों दा बेवहाय आलासिफोरखौ जों लाबोनायनि मोनसे थांखि लानाय जायाखै। जोङो जोंनि गामिनिनो गासै बोराइ बेन्थ' गथ' गथाय खौसे ज' जानानै बे हाबाफारिखौ खुंनो होननानै आखायाव लानाय जादों।